खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 18 आघोन 1433 मायथाइ एबा 4 दिसेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय फिथाइ गोनां सान जानो थांगासिनो दं। सासे गोदान बादायगिरिया सोमजिनो हागौ। जुदि नोंथाङा खामानिनि जायगायाव जायखिजाया खामानिनि थाखाय हाखु-दाखु दिन्थियो, अब्ला नोंथाङा बेखौ गुलाय-गुजाय खालामनो हागौ। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय माखासे मोजां खौरां खोनानो मोनगोन। जुदि सासे सोद्रोमाया न'निफ्राय गोजानाव साख्रि मावो, अब्ला बियो दिनै नोंथांखौ लोगो हमनो फैनो हागोन। गावनि बिमा-बिफाखौ सिबिनो थाखाय नोंथाङा एसे सम दिहुननांगोन। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां फिथाइ लाबोगोन। नोंथाङा मोनसेनि उनाव मोनसे मोजां खौरां खोनानो मोनगोन। नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय मोनसे सोमोनांथाव अनथोब मोननो हायो। जुदि नोंथांहा नोंथांनि खुदियानि जिउ राहानि बादै माबाफोर जिंगा दंमोन, अब्ला बेबो गोमालांगोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं फिथाइ मोनगोन। दावगानायनि लामायाव फैनाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। नोंथाङा बबेहायबा पिकनिकआव थांनो सानथांखि लानो हायो। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोनो-गोथोजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं फिथाइ मोनगोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे मुवायाव रां थिसनो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय मोजां जागोन। जुदि नोंथाङा फालांगिजों बाहागोदारि महरै मोनसे गोरोबथाखौ थि खालामो, अब्ला नोंथांहा मोनसे जेंना जागोन। बेनिखायनो नोंथाङा लेखा बिलाइखौ आबुं खालाम। नोंथाङा नोंथांनि न'खौ फोसाबफिननायाव गोबां रांबो बाहायगोन। नोंथाङा गावनि बिमाजों नांलाय-खमलाय जानो हागौ। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोहोगोनां सान जानो थांगासिनो दं। नों गोहोजों बुंफबगोन। नोंथाङाबो नोंथांनि बिबानफोरखौ गोरलैयै मावफुंगोन। जिउ लोगोरिनाव जायखिजाया देहायारि साननायनि जाहोनाव जेंना नुजाथिगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि जायखिजाया गुबुन ट्रेन्जेकसनफोरखौ मीमांसा खालामगोन। जुदि नोंथाङा गियान आरो गोसो बायदियै जायखिजाया थिरांथाखौ लायो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि दावगानायनि लामायाव फैनाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। बादायलायनायनि मोनदांथिया नोंथांनि गोसोआव थागोन। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोनांथार सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि जायखिजाया गोजाम गोरोन्थिफोरनिफ्राय सोलोंनांगोन। फालांगियाव रावखौबो बांद्राय फोथायनो नाङा, नङाब्ला बेयो नोंथांखौ गोबां खहा खालामनो हागौ। गथ'फोरा नोंथांजों माबा मोनसे बाथ्रानि थाखाय रागा जोंगोन, जायनि थाखाय नोंथाङा बिसोरनि खावलायनायफोरखौ आबुं खालामनांगोन। नोंथाङा न'आव मोनसे गोदान गारि लाबोनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय दावगानायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि आयनि बांनायजों गोजोनगोन। नोंथांनि आयनि फुंखाया बांगोन। बिमा-बिफाया नोंथांनो खामानिनि सोमोन्दै माखासे बोसोन होनो हागौ। नोंथांनि थाबथानाय जायखिजाया खामानिया आबुं जागोन। समाजारि हाबाफारिफोराव नोंथांनि सावगारिखौ बांहोनाय जागोन। फरायसाफोरा मेलेमारि आरो गोसोआरि बजानिफ्राय उदां जागोन। दावबायनाय समाव नोंथाङा माखासे गोनां खौरां मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय रंजानायजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि बिबानफोराव आबुं गोसो होनांगोन। नखराव सासे सोद्रोमानि सावस्रिया गाहायाव फैनो हागौ, जायनि जाहोनाव बांसिन खारनाय थागोन। नोंथांनि माखासे गोजाम बेरामफोरा बांनो हागौ। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरा गावनि जिउ लोगोरिजों माबा मोनसे बाथ्रायाव रागा जोंनो हागौ। जुदि नोंथांनि गोसोनि बबेबा लुबैनायफोरा आबुं जायो, अब्ला नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनो हायो। वृश्चिक राशि। आयेनारि आयदायाव दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे देरहानाय सान जागोन। नोंथाङा माखासे आजै-आजौनि सम्फथिखौ उनमोनथाइ महरै मोननो हागौ।
नखरारि जेंनाफोराव नोंथाङा आबुं गोसो होनांगोन। गथ'नि सोलोंथायाव एसे बाङाइ गोसो होनाय जागोन, जाय नोंथांनि जेंनाखौ बांहोगोन। नोंथाङा गोबाव समनि उनाव सासे गोजाम लोगोखौ लोगो मोननानै गोजोनगोन, जेराव नोंथाङा गोजाम अजदफोरखौ फोजोबस्राङा। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे सोमोनांथाव अनथोब मोननो हागौ। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय साननानै खामानि मावनायनि सान जागोन। नोंथाङा गावनिख्रुइ गुबुननि खामानियाव बांसिन गोसो होगोन, जाय खामानिनि जायगायाव जेंना सोमजिहोगोन। नोंथांनि बसआ नोंथांनो मोनसे गिदिर बिबान होनो हागौ, जायखौ नोंथाङा गुबुननि सायाव होआ। स्टक मार्केटजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा एसे साननानै रां थिसननांगोन आरो नोंथाङा सासे रोंग'सारनि बिबुंथिखौ लानांगोन। नोंथाङा फालांगियाव जायखिजाया सोलायनाय लाबोनो साननो हायो। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय धोनखौ बांहोगोन। बिमा-बिफानि बोरजों नोंथांनि थाबथानाय जायखिजाया खामानिया आबुं जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरारि बिबानफोराव आबुं गोसो होनांगोन। जुदि रांनि थाखाय जायखिजाया खामानिया थाबथानानै दंमोन, अब्ला बेखौ गोरलैयैनो फोजोबनो हायो। नोंथाङा न' आरो गला बायदिबो बायनो सानथांखि लानो हायो, नाथाय नोंथाङा रावनोबो रां दाहार होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, मानोना बेखौ मोनफिननायाव जेंना जागोन। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय फिथाइ गोनां सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि नखरनि सासे सोद्रोमाया साख्रिनि थाखाय न'निफ्राय गोजानाव थांनांगोन आरो नखरनि सासे सोद्रोमानि हाबानि सावरायनाया जागायनो हागौ। जुदि नोंथाङा नोंथांनि थाखाय माबा मोनसे अनजाथाव खामादोंब्ला, नोंथाङा बेखौबो मोन्नो हागोन। राजखान्थिनि फारसे दावगालांनाय सुबुंफोरा गावसोरनि बेरेखाफोरजों एसे सांग्रां जानांगौ, मानोना बिसोरो नोंथांखौ उनफिननो हागौ। गथ'फोरा नोंथांनि मिजिंथिनायखौ जाफुंहोगोन, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। जुदि नोंथाङा जायखिजाया देहायारि साननायजों मोगा-मोगि जागासिनो दंमोन, अब्ला नोंथाङा बेयावबो गोबां सुखु मोनगोन। बिफाया नोंथांनो माखासे फालांगियारि बोसोन होनो हागौ। जुदि नोंथाङा सोरनिबा बाथ्राखौ फोथायो, अब्ला बेयो नोंथां आरो नोंथांनि जिउ लोगोरिनि गेजेराव फारागथि लाबोनो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिबानफोरखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन, मानोना नोंथाङा नोंथांनि थाबथानाय रांखौ मोन्नो हागौ। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।